दानि लाइमोनफ्रा धोरोमनि गियान लानानै गावनि जिउजों लोगोसे समाजनि हाबा मावनो गोनांथि दं। अदालगुरियाव फैगौ 4 आरो 5 फेब्रुवारियाव गुदि बाथौ आफादनि बोसोरसालिया जथुमा आरो खेराइ फुजाया खुंजानो थांगासिनो दं। नंगौ, धोरोम गैयाब्ला आसार गैया आरो बे धोरोमखौ सिबिनाया नों आं बयनिबो मावनां बिबान। दिनै बे नोजोरजों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय महनपुर ओनसोलनि निमायपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव बोसोरसालिया जथुमानि थाखाय लाइ खुन्थियाखौ गायसननाय जायो। मख'नो गोनांदि फैगौ 4 आरो 5 फेब्रुवारि खालाराव साननैनि हाबाफारिजों अदालगुरि जिल्ला गुदि बाथौ आफादनि खुंगा 44थि बोसोरसालिया जथुमाजों लोगोसे खेराइ फुजाखौ गाजा गोमजायै खुंनो बे समनिफ्रायनो लाहार फाहार जादों। दिनैनि हाबाफारियावनो धोरोमनि फिरफिला बिरहोनाय गिबि लाइ खुन्थियाखौ गायसननाय समावनो मिरु गुदि बाथौ आफादनि गाहाय नेहाथारि रबिराम रामसियारि आरो ओनसोलनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। बेथ' खोब गोजोनथाव मोनसे जोंनि थाखाय, जिहेतु जोङो बोसोरे जोंनि बे खेराइ फोरबोखौ हयथ' जोङो जिल्ला हिसाबै हयथ' दुलाराय गुदि बाथौ हिसाबै जों बेखौ हयथ' बिदिनो खुंबाय थायो। दा बेनि बेलायाव देग्लाय बे बोसोराव जोङो जोंनि नैबे निमायपुर आनसलिक बे गुदि बाथौ आफादनि सिङावनो जोङो देग्लाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। दा बेवहाय आरसिबो दाना होबाय आरो बे खामानिखौ खुंफुंनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोंनि बिथांमोन दानानै दोनजानाय आरसिया खोब माने मेङा मोजोमा दानिफ्रायनो खामानिखौ मावगासिनो दं आरो जों बै जागोनखौ नुनानै हयथ' दिनैनिफ्राय जोङो आलासिनि गेजेरजों जों गाहाय खुन्थियाखौ जों गायसनजेनबाय। बेनिफ्राय दिनैनिफ्राय जागायनानै जोंहा बारा सम गैला, फेब्रुवारिनि 4, 5, 5 15 दिन 16 दिनसो सम दंबावो। थेवब्लाबो जोङो बिनि गेजेराव जि खामानि मावनांगौ दं हयथ' जों बेखौ मोजाङैनो हाहैजोबगोन आरो जोङो माखासे जि हाबाफारि बेखौ हयथ' जोङो आब्रुथि लाखिनानै धोरोमनि फारसे जों मोजाङै मावलांनो हयथ' जों आवगायगासिनो दङ। जिहेतु जोंनि गोबां समनिफ्रायनो हाजार बोसोरनिफ्रायनो जोंनि मोनसे परम्परा, मोनसे बाथौ बे सिबियारि बा बाथौ धोरोम, हयथ' जों बेखौ एंगारनो हानाय नङा। हयथ' जोङो बेखौ मोजाङैनो लाखिनानै हयथ' जोङो समाज दानायाव जोङो हयथ' बिहोमा होलांनांगोन। जिहेतु बेनि गेजेरजोंनो जोंनि बर' धोरोमनि गेजेरजोंनो जोंनि जि आसारखान्थि, बे आसारखान्थिखौ नोजोर बोनानै हयथ' जोङो बर' माहारिनि थाखाय अनेक आरो भबिसत बा इयुनाव जोंहा खामानि मावनांगौ दं होननानै जों सानदों। बेनिखायनो जोङो बै आफादखौ जोङो गोब्राबैनो जोङो आरो धोरोमखौ जोङो बर' जाथिखौ दैदेननो थाखाय जोङो अराय सम जों नाजालांबाय थागोन। जिहेतु आरो बे जोंनि आफाद दानाया बारा गोबावनि हयथ' सम जायाखै। देग्लायखौ नायोब्ला जोंनि बे 44थि जाहैबाय। बेथ' 40 बोसोरनि हयथ' सिगाङावनो दाजानाय। दा बे हिसाबै जोङो दासिमबो दङ। बेनिफ्राय मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन, जिहेतु जि जोंहा सेन्ट्रेल लेभेल दुलाराय गुदि बाथौ आफाद, बियो 8 बोसोर जाबाय। जोङो बेखौ सिगाङाव दानो हायाखैमोन। जोङो 8टा 9टा जिल्ला लानानै जों बे सेन्ट्रेल बडिखौ दानाय जाबाय। दा बेजोंनो जोङो लोब्बा लानानै गोबां हाबाफारिखौ आरो धोरोमनि फारसे जों बर' माहारिखौ फोजाखांनो थाखाय बै आफादनि गेजेरजों जों मावनो थाखाय आवगायगासिनो दङ। बेथ' खोब दुखुनांथाव जोंनि गेजेराव। लाइमोन होननानै बुङोब्ला बिसोर जाखांफुनाय जेनेरेसन आरो बिसोरो बिथांमोनहा हयथ' बे धोरोमनिल' नङा, जोंनि समाज माहारि दानायाव हयथ' साफ्रोमबो लाइमोना गोथौयैनो बुजिनानै सिन्था खालामनाय गोबां मावनांगौ हाबाफारिखौ हयथ' जों नुहुरदों। दा बेबायदिनो दिनैनि गेजेराव जों लाबोदों, जों सरसा खालामदों। जोङो बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों, मिथिं दावथिंनि गेजेरजों जेनेरेल मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसनफोरजों लोब्बा थानानै मोजां उजिबोनाय लाइमोनफ्रा आथिखालाव हयथ' मोजां समाजनि थाखाय बा जाथिनि थाखाय आरो देश आरो हादोरनि थाखाय मोजां मावलांनायखौ जों हास्थायदों, लुबैदों। आरो बिनि मथे आरो बेबायदिनो बिथांमोना सम जोंनि बे मिथिं दावथिं बा नन अर्गेनाइजेसन हयथ' माने पलिटिकेल, बे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसनफोरजों लोब्बा लानानै सरासनस्रा बेबायदि धोरोम आफादनि गेजेरजों बायदिसिना जेनेरेल मोनसे आफादनि गेजेरजों फैनानै हयथ' बिथांमोना बेवहाय बाहागो लानांगौ आरो गिदिर सान्थौफोरनि गिदिर बाथ्रा बिबुंथि आरो बेफोरखौ खोनासंनानै गोसोआव लानानै गावनि जिउजों लोगोसे मोजां समाजनि थाखाय खामानि मावनांगौ दं होननानै जों सानो। फैगौ फेब्रुवारि दाननि 4 आरो 5 अक्ट'आव साननैनि हाबाफारि लानानै खुंनो लानाय 44थि उदालगुरि जिल्ला गुदि बाथौ आफादनि जि बोसोरारि जथुमा लोगोसे खेराइनाय हाबाफारि
बेखौ जिहेथु खुंनो लादों दा बेनिनो दिनै निमायफुर दालाइ आफादनि सिङाव थानाय निमायफुर गामिनि गेलेग्रा फोथाराव बेनि जि गाहाय खुन्थिया बेखौ गायसननाय जाबाय। दा बेवहाय गासिबो जोंनि बे निमायफुर दालाइ आफादनि जेसेबां जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोर दङ बिथांमोना सोब बयबो गोसो गुदुं आरो बे हिसाबै बेवहाय बयबो नुजाफैदों आरो बिथांमोना खोब मोजाङै जाफुंसार होनो थाखाय बयबो आवगायबोदों। आंबो बेवहाय बानजाय आफादनि आफादगिरि हिसाबै आङो खामानि मावफानो मोननानै बिथांमोननि जिखिनि थुलुंगाखांनाय आं बेखौ नुनानै खोब गोजोननाय मोनदों आरो मिजिंथिदों खोब मोजाङै जों बेखौ खुंफुंनो हागोन। जेसेबां आलासिफोर फैगोन जोंनि थान्दैफोर फैगोन जों बिथांमोनखौ मोजाङै निस्सय जोङो बरायनो हागोन जों बेखौ मिजिंथिदों। बाखि बे साननैनि हाबाफारियाव जोंहा गिबि सानखालि जोंनि जिल्लानि बोसोरारि जथुम्मा जागोन। बेवहाय डेलिगेट जागोन, धोरोमारि सावरायमेल जागोन आरो अखानायै जिहेथु गेवलां मेल थागोन। गेवलां मेलाव जों दासिम आलासिबो हांख्रायखाबाय, थिग जाबाय। गाहाय आलासि हिसाबै जोंनि गुदि बाथौ आफादनि मिरुनि आफादगिरि देदलामांग्रा गयारि बिथाङा नुजाथिफैगोन आरो बेनिफ्राय जर'खा आलासि हिसाबै सथियानि आगुनि MLA प्रानेस्वर बसुमतारीमोन नामा? प्रानेस्वर बसुमतारी बिथाङा फैगोन आरो लोगोसे बेवहाय माइनाव आफादनिफ्राय बिबुंथिगिरि हिसाबै आगुनि क'क्राझार लकसभानि MP बिथांनि आंगोनि बिसि मा नाममोन? उत्तरा बसुमतारी बिथाङाबो नुजाथिफैगोन। बेबायदि जों गोबां आलासिफोर मोननो हादों आरो लोगोसे जोंहा लकेलनिनो दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय नेहाथारि रबिराम रामसियारि बिथांबो थागोन। थिग बेबायदियै जोंनि गेवलां मेलाबो खोब मोजाङै जाफुंगोन आरो हरनि हाबाफारियाव जोङो बेवहाय खेराइनायखौ जों जाफुंहोगोन। देग्लाय देवदिनि बधय थिग जाबाय नङा होमबा? बहानिफ्रायमोनलाय? सनितपुरनिफ्राय जोंहा देवदिनि फैगोन। सेकेन्ड साननि मोनाबिलियाव बेखौ खालामगोन। दा बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बे साननैनि हाबाफारिखौ खोब गाजा गोमजायै जों खुंफुंनो थाखाय थिग खालामदों आरो। धोरोमनि हाबाफारिजों लोगोसे गुबुन माबाफोर हाबाफारिफोर लाफादों? धोरोमनि हाबाफारिजों लोगोसे बिब्दि थानाय नङा। जोंना बेवहाय जोंनि जिहेथु मोनसे आफाद जाहैबाय, आफादनि बोसोरै बोसोरै जों जिहेथु जुथुमो, दा आफादनि सायाव जों सावरायगोन। बिनि उनावहाय जोङो मोननै मोनथाम टपिक लानानै समाजखौ फोसाबलांनाय दिगाव जोंनो मा मा टपिकआ खोब इम्परटेन्ट बेफोरखौ जों सायख'नानै बेवहाय जों सावरायगोन आरो जोंहा अकल बेवहाय पेरेन्टस बडिल' नंला, बेजों लोगोसे जोंना लाइमोन आफाद थाबाय आरो माइनाव आफाद थाबाय। बिथांमोनाबो निजा निजायै बेवहाय बिदि सावरायमेल लागोन आरो धोरोमारि सावरायमेल। आरो बिनि अनगायै खेराइ होनब्लाथ' जों बेखौ ओरैबायदि नुदों बेवहाय बयबो फैयो नायनो आरो खेराइआनो बाथौ धोरोमनि गुदिमोन होननानै बयबो जिहेथु मिथिगौ। बे हिसाबै गुबुन धोरोमनि मानसिफ्रा बेवहाय बयबो फैयो, गुबुन हारिनि मानसिफोरबो फैयो। दा बे हिसाबै नैबे उत्सबा माने अकल धोरोमनि सावरायमेलल' नंला, मोनसे खेराइ फोरबो हिसाबैबो जागोन आरो। बानजाय आफादनिफ्राय रायजोनिसिम मा मेसेज? आं बानजाय आफादनिफ्राय बेखौनो खावलायनाय, जिहेथु निमायफुर दालाइ आफाद होनना बुङोब्ला बेवहाय गासै मोनद' गामि दङ। निमायफुर गामि, दालखाथा गामि, हख्रादबा गामि, महनपुर गामि आरो बिनिफ्राय गबसारसुबा गामि आरो पुब बेगाफारा। बिथांमोना मोनद'ल' गामि। दा मोनद'ल' गामिजों बिथांमोना खोब जानजि खाफ्रादों। अब्लाबो साखाथियाव थानाय गुबुन धोरोमनि मानसिफोर बा गुबुन हारिनि मानसिफोरनि जोंनो सहाय नांगोन। आं मिजिंथिदों बिथांमोनाबो जोंखौ सहाय होगोन आरो बेवहाय जेसेबां आलासि फैगोन, जिहेथु जोंनि ओनसोलनि आलासि जागोन बेयो, बे हिसाबै जाहाथे जों बयबो जयैनो हारि धोरोम नायलायाजासे जाहाथे जों आलासिफोरखौ मोजाङै बरायनो हायो। आं बिनि थाखाय बयखौबो आं खावलायदों आरो बिनि अनगायैबो बेवहाय जों जाहाथे खोब मोजां मोनसे परिबेस जों सोरजिहोनो हागोन। मोजां मोजां टपिकनि सायाव जिहेथु सावरायनाय जागोन आरो जोंनि ओनसोलाव मोनसे मोजां परिबेस सोरजिनानै जोंनि दा जायफोर लाइमोनफोर दङ बिथांमोननि गेजेरावबो माने समाजाव जों बोरै सोलिलांनांगौ बेफोर गियानखौ जाहाथे जों होनो हागोन। बे जथुम्मानि गेजेरजों आं बेखौ मिजिंथिदों।